अन्नानै प्लिज स्टप खालामदो जाहाथे जोंनि बेफोरबायदि दुखु मोनलायनाया बारे बारे जाबाय थाया आरो बयखौबो खावलायो ससियेल मिडियायाव बयबो माने माबाया आरोना जानला मोनला दाथ' मोजां चान्स मोनबाय सोरबा सोरबाथ' लिरहांबायानो नोंसोरथ' उमुक उमुक होननानै अन्नानै प्लिज जों सावद्रायसै आरोना गाज्रियाव मोजां फोसावदो अन्नानै प्लिज आंनि लास्ट रिक्वेस्ट आंना गोरोन्थि जाबायब्ला निमाहा होदो सार आंनो ना 5,000 रां नांगौमोन सोलों सोला अमा खि सोला साउथ इन्डियानाव तामिलनाडु स्टेटआव गावसिनि हारिमुखौ मानसि गिदिर जाब्लाबो बिसोरो गावनि हारिनि नेरसोनखौ नागारा बिसोरो तुथि लुङि गाननानैब्लाबो बास'नोयो आरो नोंसोर मालै नोंसोर माबालाय सार बै खेंख्रासारा इलेक्सन खाथिनि थाखाय नोंथांनि मदद लुबैनानै जोंखौ थिनहरदों काय जाना ना आयटाकय প্লাং মানে একবার যদি গট চট করি গদনাটা আলাদা উরি বাবা মদমটা আলাদা হয় বুঝছিস তো আর ইয়ার আসল টাইটেলটা কি বুঝছি ক্লিং ক্ল মানে প্লাং ক্লিং ক্ল ভাইজান এখন যেন বুঝলাম ফুলবাড়ি समायना नोंनि महर Body मोदोमा नोंनि मोदोम Full body समायना